ओमफ्राय लोगोफोर जा बेखौ जानोसैलाय आरोना थांहां जाथारबाय आरोना सहैखानोसै आसामाव लोगोफोर ओमफ्राय नैबे दाउ बिमाखौबो जानोसै आरोना बेनो लास्ट ओमफ्राय बेजों लोगोसे मानै दाउसा दङ बेखौ गालांसै ओमफ्राय बेखौ जानोसै नै बाराबो गैला बिखा क्लाब क्लाब जा माला डेटआ फैयो नै जोंसने आसामाव थांगासिनो ओंखायनो नै बेखौबो जाबावनोसै नै जा मोजां दोमैयाबो जायोनोलै हगारथारला दोमैया लोगोफोर दिनै दाउखौ जों माजों जागोन अनलाजों जागोन आरोना दाउ लकेल अनलाजों दाउ लकेलजों जागोन आरोना जोङो दिनै मेजेम लखानो ओइ लोगोफोर मेजेम लखा गोथाव जानोसै जों अनलाजों मेजेम लखानाय दाउआवलाय मेजेमावलिया जायालै दे नै आन्दाखा पान्दा दाउदै मोनलायबाय जोंहा लकेल दाउदै सेस दंजोबो बेहाय गोरलै गोरलै बैलाय बिखाजों बोरै थांफायासै जिउआ नैबे फाजानि ओमफ्राय नैबे अनलानि गाज्रि जायो नामा रा गावलिया हाग्रा बिफाङानो नै दाउदैखौ जानोसै दाउ लकेलनि दाउदै जानोसै जोंना साराय गोदान लानो थिनबाय थायो जोङो गामियाव थांसिगोन ओंखायनो लायाखै आरोना सारायखौ नङाबा गोदान लागोन लागौमोन मा होननाय जादों बे लोगोफोर नोंथांमोनहा साराय गोदान ला होनबाय थायो जों गामियाव थांसिगोन सारायखौ गोदान बायाखै आरोना ओमफ्राय बेजोंनो जा गोबाव जाबोगासिनो आरोना जोङो आरो नैबेथ' जों उन्दैनिफ्रायनो दं ने साराया आसामनिफ्राय लाबोनाया रेडी रहो तेल ज़्यादा हो गया है यार ज़्यादा डाल दिया तुमने local anda हम boil này bần gay to tụt kẹ đi là sao vậy anh em pha ra cùng ba Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn
마바는 힘이 바이다. 문바이네 베드라 가져요. 온랩 장생. 이거이 커피 수난 거 이제 쓰다 보면. 네, 온 허베르나. खारदै होथ'वाखै लोगोफोर ओंखायनो आमाव मावनाय अनखौ रुइहोग्रोनांगौ नङाबा खारदैखौ सिगां होग्रोबाथाय अन उरखांनायजों लोगोसे होबाथाय एकदम बोरैबा अन गोथां मोनामो बेयाव अनखौ मोनहोनांगौ एसे बे अनखौ मोनहोबा ओमफ्राय गोथावबो जायो आराम जायो खारदै डाल दिया लकेल खारदै लकेल खारदै खारदैया गोबाब नङा बांद्राय लागायजोब्बाय आं मोनबायनै जोंना अनलाया गोमोसो जाबाय गोजा जायासै खारदैयानो अरिजिनेल नङा जाला अरिजिनेल नङा जासाबजायो जाजाबानो जायोलै सदाजों जालाबायो माथो सदाजों जाबा मोदोमा गुरै जायोनो लोगोफोर मोदोम गुरै जानांगौ जायो बरिया साखिनोसै नै गोबावसैमोन दाउ लकेल जायोमोन बयलार जायाखै बेबो ओंखाम ओंख्रियाबो ओंखाम खाना जागोन हमें क्या पता अच्छा लगेगा तो खाएगा अच्छा नहीं लगेगा तो नहीं खाएगा शुगर का स्वाद है चिकन रोसिस जाबाय आंनाबो चिकन लेग पिस मा रसिस हाथायाव हरनो हायालै आंना हागुमा जादों